एमसिएलए राजीव ब्रह्म बिथांनि जानानै जों गाज्रिखौ बुंनो सानाखै, नाथाय जा जों पिक्चाराव नुदों आसाम बिजेपि दलनि आफादगिरि बिथां भबेश कलिता बिथाङा राजीव ब्रह्म बिथां एमसिएलए नि सायाव माबायदि बिहेभ खालामदों जों बै सिननिफ्रायसो जों साननो लुबैदों। दिनैसिम बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ गुबुन हारिफोरा माबायदियै बिहेभ खालामो बेफोर जोंनि थाखाय साननो गोनां। Yang